rudi sini mantai sini tong thai rang sakha rei maya khe kemai thang di thapla chawe komor di sungno rudi sini mantai sini tong thai rang sakha rei maya khe kemai thang di take beng di 23 আগস্ট 2023 ত্রিপুরা হাসতেও চিনি ত্রিপুরা সানি थांजांनायनि बागै भारत सरकार 1984 सालनि 23 আগস্टनो दिनैनि हाय सालनो भारत संविधान संशोधन खालायै 49तम आइन स्रांबै त्रिपुराओ 6 शिड्यूल चालू खायमानि खायनार बागै आइन पास खायमानि ओ साल चिनि त्रिपुरा सानि बागै बेलाय बेलाय केनो मुतु खालायजानाय साल जेमन स्वाधीनता मानमानित जेरकम 15 আগস্ট যে মানমানি হাইনো त्रिपुरा सानि यागो आलादा একটা ক্ষমতা ইয়াফরে জাংমানি বইবাই সাতক জাক পিতক জাক শেখ জাক অমহাইনি ইয়াংনি याकारनानि बागै माने लग्नानि बागै 1967 सालनि सिमी त्रिपुरा हास्तेओ ताम कसाक तमा कुफुर जत्तनो थानसा खलायै तिउजेस संसालायै सभा खायमानि 17 बछरनि बिसिङनो 1984 नि 23 আগস্ট 6 शिड्यूल सिगमानखा अबनो रिक्साविनो अबनो मुतु खलायनो अबनो परम रिविनो अबनि बागै जों तंथलायनो दिनै चिनि सिमना आमचाइ त्रिपुरा मथा YTF TCF जत्तनो कथालायै कायसा बाइक रेली एवारनेस चिनि बररगनो तैबो साइमानथं गोबांमा बरनो सोंनाय तामनि बागै बरक फायलाय तामनि बागै बरक थांलाय साइमानाय जे तिनि 23 तारिखखा त्रिपुरा सानि साक बाय चालक जाक कायसा कन्स्टिट्यूशनल कायसा राइट मानमानि साल ओ सालनो खाबाय खुबाय बरम रुइनो तिनि पालायलायमानि साल शुधु तिनरे या कुमुलंगबो सरकारि भाबे एवं गोबांमा ब्लक कमिटि रक गोबांमा जागा TF रक गोबांमा जागा चिनि सिक्ला सिमी आलादा माने जत्तो जागानो तंथक साथक लायै दिनाव सालसों अमाहायखलाय पाले बेलाय बेलाय का हामबाय मारो विशेषकर चिनि मसिम नाम चैनि चिनि जारा लीडरशिप तंनाय YTF नि चिनि डिस्ट्रिक्ट अर्गानाइज सेक्रेटारि आदर्श दंगो चिनि ब्लक नि वर्किंग प्रेसिडेंट राजकुमार दंगो चिनि हेजामारा सब जुनाल नि चेयरमैन तायरो चिनि अभिजीत सं वाइस प्रेसिडेंट चिनि डिस्ट्रिक्ट नि ते कमांगमा चिनि और लीडर्स रक दंगो और नुखना TCF नि चिनि ताकुक संग दंगो अमहायकै जों केबाय वालाया केबाय हामिया सालाया ओइ चिनि एलाकायाव जों काहामखाय तुमनान तन्ना बागै जों जतन जों कबंनाय आं तिनि कबंना मुसुंगो 17 बछर बयबाय सातक जाका पिदक जाका बुतार जाका तक जाका दांगा नांखा आबनो फानो साक सयै तंमानि यागलो जों 1984 सालाव तिनि 6 शिड्यूल मामा हायनो तिनि चिनि त्रिपुरा सारक जरिनो खालगै चिनि त्रिपुरा सारक रांनि लुबबाय पथनि लुबबाय थांया ओइ थानसानि मारिओ तंखांखाय जों मानानि ताइ बिसे लेरिया किन्तु ओ लेर जोंनो मानिया जात खायनायनि बागै जेबाबे 80 सालो जेबाबे जोंनो चक्रान्त खायमाय ताको चक्रान्त खाय दंगो चिनि बिसिङो डिवाइडेड रुल पलिसि तुबै दंगो चिनि बिसिङो वालारिनानि तलारिनानि मिथ्या मामला केस खायै चिनि बरनो खैरानि खायनो बागै जे चक्रान्त खाय दंमानि आरो हयतो जों साबधान मा दंनाय एबं तिनि कयना मुसुंगो जत्तो त्रिपुरा हास्त्रि त्रिपुरा सारनो फायदि जों टाइम बिसिंनि बिसिक बारकनि बागै फानो थानसाखाय चबा खालायनो म चबा पाइमानि याग्रो जों जे थांजांनायनि बागै जोंनो जे केन्द्र सरकारबो जों जे चुक्ति नां बागै जों आलोचना चलितमानि आ जागाव BJP नि सरिक IPF पर्यन्त चिनि बुबाग्रा लगित लांजाक केन्द्र सरकारबो आलोचना पहिला दुइटा आलोचना खा नेक्स्ट आलोचना थाय बुंनाय एवं चिनि बागै आकायसा गाहाम लामा फायनाय दङ जे
lamani bisingti chini kabang ma borok masaya mananya leka pora smasrinya chakri maya nokroi hukroi lama kroi karen kroi tui kroi borok onto alada ke manane ekta chance to ojaro jotno khalogoi bobagrani nahar mungno tai kicha khalogoi naisi tongmonya bagai tibra hastri jotto luku tibra sa luku rok niya ka tisya rok buji to pani borok si signal logi ri tung o jagao jotno